अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड अर्गेनाइजेसनाव आङो निमाहा बिदों बिथांमोना जुदि आंनि बुंनायाव आंनि थार बुंनायावबो जुदि गोरोन्थि साननानै जुदि दुखु मोनदोंब्ला तेतियाहले आङो निमाहा बियो नोंथांमोना आंनि बुंनायनि सायाव एनालाइसिस खालामनानै आरो गावखौनो एनालाइसिस खालामखांनानै येस मिसआन्डारस्टेन्डिं जाबाय ओरैनानै जादों बे आंनि बुंनायनि सायाव नोंथांमोना दैखांनानै लायो आरो आंनि बुंनाय बादियै जे पलिटिकेल पार्टी आरो आंजों आरो मिडियानि मानसिफोरनि हेफाजाबजों जाहाथे कुनु मोनसे गोरोन्थि साना कुनु डिफारेन्स साना बेखौनो आङो आंनिनो अर्गेनाइजेसन ओंखायनो आंनि अर्गेनाइजेसननि सायाव आङो गासैखौबो आंनि गोरबोनिफ्राय निमाहा बिनानै आं अनुरद खालामनाय जायो जाहाथे जोंनि गेजेराव पार्टी बा अ पार्टी बा जिकुनु साংবাদিक बा मिडिया बेफोरबायदिनि सायाव जाहाथे जोंहा जेबो माबा थाया बोराबलायनाय गाज्रि मोनलायनाया जाहाथे थाया बेखौनो आङो नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरियाव डॉक्टर B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं अदालगुरि शहरनि ब्रह्मसेवा आश्रमनि साखाथियाव थानाय डॉक्टर B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डॉक्टर B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय B.R. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन